खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 12 जुलाइ रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। देहायारि थासारिया गोग्लैसोगोन, देहाखौ लोरबां मोनगोन। वृष राशि, गोजाम लोगोखौ लोगो मोननो हागौ, नोंथांनि लोगोथिया बांगोन। मिथुन राशि, हाखु दाखु खामानि मावोब्ला नोंथांनि माबा खहा जानो हागौ, सानै हयै खामानि मावनांगोन। कर्कट राशि, नखरारि जिउ राहाया मोजां थासारि सोमजिगोन, रंजा बाजा सम बारहोनो हागोन। सिंह राशि, जिउआरि राहायाव गोदान खामानि मोननो हागौ, गुबुननि हेफाजाब मोनगोन। कन्या राशि, नोंथाङा धोरोमनि सायाव फोथायै जागोन, नोंथांनि धोरोमा गोग्लैसोगोन। तुला राशि, माबा बाथ्राखौ लाना सोरजोंबा बाथ्रा दान्थेलायनो हागौ, सांग्रांथि थानांगोन। वृश्चिक राशि, माबाफोर मुवा गोमाना थानाय दंब्ला मोनफिननो हागौ, गोसोखौ शान्ति मोनगोन। धनु राशि, फालांगियारि बिथिङाव मोजां सान, रांखावरि मुलाम्फा जागोन। मकर राशि, मावनो लानाय खामानिफोराव जेंना नुजानो हागौ, गोसोखौ दुखु मोनगोन। कुम्भ राशि, नोंथांनि मोजांखौ नुना सोरबा बेरेखा जानो हागौ, सानै हयै सोलिनांगोन। आरो मीन राशि, खस्थ' खालामोब्ला जेखि हाबायाव उथ्रिसारनो हागोन, गोसोखौ शान्ति मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।